हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो फरायहरनाय थाबाय दिनैहाय नैथि मंगलबार गोथार साननि नामगरावहाय एबा जोंनि नैबे सिबिसालियाव गेलेनाय खेल होदों लाइमोनफोरनिबो मोसानाय आरो बायदि बायदि खेल होदों ओमफ्राय बिहामजो हान्जानिबो खेल होदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय था लोगोफोर आं नोंथांमोननो देखायगोन मोसागोनबो ओमफ्राय नायलांबाय थादो आरो अब्ला आं देखायनो थांगासिनो लोगोफोर दिरुं लायग्रा मानसि गोबाव जाखो थाब्लाबो टाइम गैथारला हाजाफ्रा गुसु जाजोब्बाय थाव बांद्राय Berusaha channel serba serba nama, rabu jahat bina, jangan bilang itu dah. Ini, mana sesi ini dah? Mana delega sih delega? Ye, macam tu. Hai semua sir. Delega pun delega. Ya, ada yang atar sini. Tahu kita sini. Sini nanti. Kau ni tu suai cai辛苦了。Ini kalau ada ini kita nak ada apa? Kita nak apa? Ya, deh जाबाय बा थाब-थाबो मोजां रादाब सफैबावदों दिरुं बोनायफोरनिसो जोंहा बगिराम बसुमतारिया 200 प्लास होबावबाय 100 दं 300 जासिगोन जाय देनायो जाय देनागोन खाथियावसो लाहैना 1 2 नै जोंना मैना मोना देरहाबाय आरो ना बिसोरो बेसे मोनखो 300 मोनबायनो नै देन्जार हाखायो आरो ना बिसोरो खेलावहाय एसे स्मार्टखा नै दा सिंगल सफैबाय फैसाया आगोलसिम सफैदों 75 आरो 25 आहा बेफोरबायदियाव बारा गैयालै बिथिंबो दङ बिथिंबो दङ बिथिंबो माखासे देरहानायफोरा बिथिंबो दङ नै खेल गेलेखांनायनि भाजि मोनजाबाय आरो ना नै अनासि सा फिथाबो जाखांबाय ओमफ्राय दायो भाजि जागासिनो गाज्रि नङाथ' दे जुलि दे एसे थोनायनि दंना गैया गैयाबा केन्सेल खालामफिनो नैबार बिसोर सानैनि खेला आरो ना बिसोर सानैजोंनो जुजिगोन आरो सोर सासे हायो नायदो लोगोफोर जोंनावलाय बिदि फाथियाखै गुबुन गुबुन जायगायावबो बिदिनो फाथिदों दाखालिसो सारिल' थांनाय खोनादों
मिटिङाव एलान जादों बियो बिदियाव बिदि खेल होनांगौ होननानै बिजाब गथ'फोरनि मोसानायखौ नोंसोरो सामलायनांसिगोन गथ' उन्दैफोरा मोसानो गामि जोलै फैदो लाइमोननिफ्राय बेखौ लाइमोनफोरा सालायनांगौ जाबाय ना रेडि 1 2 3 जायाखै दे रानु जोंहा ज'सो Posisi taka, second prize sa. Posisi taka ko na daw Krisno sa aking prize. Dati nanay, pos 1 taka. Nga ranuwa pasok hanggang. De dana sing lain pun kami jalan itu goto buku masa sih. Itu juga jamai. Di rindu nanti mau bertu, dia seorang sobat. Ini saya dah mau tu. Mobile dengan manusia kalau mobile tu je. Buai kamu satu dah. लोगोफोर जोब्बाय आरोना दिनैनि नैथि मंगलबारनि फारिलाइया दिनैनो जोब्बाय ओमफ्राय नै खेलाबो जोब्बाय दायो थांगासिनो आरो न'आव थांसै लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय